लोगोफोर दिनैनि आंनि गुबुन मोनसे भिडिअ नोंसोरखौ फिन खनसे बरायनायखौ जासिहरनाय थाबाय ओमफ्रायहाय नै लोगोफोर दिनैनि भिडिअआनो जाहैबाय आङो नै दायो दाउ बेदर संनो नागिरदों फुङावनो नायलांदो आंनि दाउ संनायखौ फारसेखै नै बिखिजाय आलु एवग्रोनानै लाबाय आरोना आङो आलुखौ खोथिनि र' बेवहाय आङो आलुखौ एसे एवनानै लाग्रोबाय आरो दायो जाहाथे फाजायाव होनो मोजां जानायनि एसे एवनानै लाबाय खांनोसै आं बेखौ जाबाय बियो एवनाया थाव होनानै लानोसै बेदरखौ एवनो थाखाय नै बेखैजाय गासिबखौबो हाखाजोबनानै लाबाय आङो पियाज हालदै बेवहाय आलौ सामब्राम गुफुर गासिबो दङ हाइजें नै बेखैजाय आरोना बेदरा आलुखौ नै बेवहाय दोनबाय आङो जि मेजेम गोनां नै बेसेबा मेजेम दंखायो दाउहा दैनायमोन आरो नै बि बिदै बिनि नै आथिं खर' साराया दुंबायानो साराया दुंबाय दायो नै पियासखौ होना लानोसै नांगौ संबायानो दं र' हासबेन्ड फैदोंमोन मैयायो ओमफ्राय दायो थांफिननो ओंखारबाय बियो बेखायनो फुङावनो आथुर आथुर संनानै होनो गोनां जाबाय आरो ना बिनो खोबना होनोसै दसे गेलेगासिनो बाहेराव बासना गार गाखोदो लोमजानानै दिनैसो एसे मोजां जादों गथ'आ ओमफ्राय दिनैसो गेलेदों नै गार गाखोदो गाखोनो होबावाहाय नै बिब'खौ कृति सासेयाबो गेलेगासिनो बिसोरो ज'नो नै वाव बाबु इदि जालायनांगौ खावलाय खेबनाङा कृति खावलाय गोरा जायो नोंलाय मा जाखो स्कुटियालाय स्कुटिया मा जाखो नोंहा स्टार्ट जायाखैनो माबा गाज्रिसो जाबाय ना माबेबा किक गायाबानो जालानो स्कुटिया स्टार्टखौनो जानो नागिरला नायनोसै माबायदि जाखो बेदरा मेजेम ओंखारसो दिनै हालदैखौ एसे होबावनोसै नाङाखै दायो होनोसै आलु आङो दायो नै होना लानोसै माबा आलौ संख्रै गासिबखौबो एसे एसे ओंख्रिबो संनो नांगौ ओंख्रियावबो होनो दोनगोन एसेहाय नै दायो आङो आलुखौ होग्रोना लाबाय गासिबखौबो होजोब्बाय ओमफ्राय बेवहाय दा दैल' होनो नांसिगौ आरोना एसे दै होनानै आलुखौ मोनहोनोसै दायो आङो दैखौ होनोसै ओमफ्राय नैबे थबसियाव दहायो आलु हरै देदोंमोन ना ओमफ्राय सिथाबनानै दङ बेखायनो आङो दैखौ थबसियावनो लाबोबाय होनानै होनोसै आरोना दा एसे एरबावनोसै दैया जाबाय दा एसे होबावनोथ' एसेमोन जाबाय दैया ओमफ्राय दायो खोबनानै होनोसै नै खोबना होनानै गोदौबाय थाथोसै आरोना ओमफ्राय बेखौ जाय ओंख्रि संबावनांगौ ओमफ्राय बेखौ दा मोनायाव जासिगोन दै रानजोब्बाय लोगोफोर मोनबाय आरोना दुन्दियाल' होनो नांसिगौ ओंख्रि दुन्दिया होनोसै नों दुगैबो माबा जागोन जाना होनोनोथ' नागिरदोंमोन ओमफ्राय दा जाथ'वासै माबा बुथुमनायाव दुन्दिया होबानो होखांबानो जाबाय आरोना मोनबाय नै बिराद टेस्टि जागोन बायदि नुथारबाय आं आलुखौ सेफ्लेयासै आरोना आङो मोनसे मोननैल' ओरैनो नांगौमानि एफ्लेनानै होदों
dसे खोबना होनोसै ल' मिडियामाव होदों गेसखौ ल'आव होनानै ओमफ्राय बेखौ ओरैनो नर्माल खोबहाबना होनोसै आरोना मोनबायानो बियो मोनबाय लोगोफोर बेसेबा टेस्टि जानाय बायदि नुखाबाय आरोना बियो मोनबाय नै बिखैजाय ओंख्रिनि एवगासिनो दङ दा भाजाया मोनबाय बियो ओंख्रै बिबो मोनबाय ओमफ्राय बिथ' भाजा खावसे जाखांबाय मानसिफोरा बिखै ओंखाम बिखैबो मोनसे भाजा दङ ओमफ्राय बिजाय नै मोनसे एवगासिनो जाग्रोनो नागिरबाय नै थांनो आथुर जाबाय खोनजानोखौ बा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ स' माच बाय बाय